नोंथांनि 34 नं खालिंदरनि समस्तिनि नैबे बनजार दैमारिनि जोनोम गामि आरो बेयाव रायजो राजानि अनसायनाया नोंथांनि पिपलनि फारसे अनसायनाया माबायदि? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बे थारायबारि गामिया बनजार दैमारिनि माने आंगो गामि दिनै बे गामियाव जोंहा 27 जानुवारियाव जि बिटिआर गोरोबथा जाना थांबाय बै गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय नङा होमबा जोंहा ओनसोल जौगाहोनो थाखाय बा जोंहा बे बिटिआर हालामाव जाबायदि समस्या दङ जों बै गोरोबथाव भारत सरकारा गासैखौबो जोंनो होजोबखाबाय बेनिखायनो दिनै जोंनि खालिंदुवार समस्ति एबा बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजायानो सोलायनायखौ लुगैदो आरो जाय माने हानजाया बिखेखকৈ बिपिएफ हानजाया बनजार दैमारिनि बे हानजाया जि 17 बोसोराव जि माने जाख्ल'नाय बा जि माने जाबायदि दुखिया रायजोखौ ओनसोल जौगाहोनायनि गासिबो माने रांफोरखौ जाख्ल'जोब्बाय बेनिखायनो बयबो खुद्रिनाय फैदो बिनि थाखायनो दिनै थारायबारि गामिनिबो गासै रायजोआनो सोलायनायखौ लुगैदो दिनै बनजार दैमारिया बे गामिनि केन्डिडेटबाबो बे खेबाव बिथाङा भट मोननो हाया दिनै बयबो इउपिपिएल हानजाखौनो देरहाहोनो लुगैदो बेनिखायनो दिनै आङो दिनै बे गामियाव मोनसे जोङो गोदोरै मेल लादो आरो बे मेलाव जोङो बयबो रायजो राजाया जोंनि हानजानि आंखौ जाहाथे बिजाथि हिसाबै बरायदो स' आंबो दिनै बुंनांगोन बे खालिंदुवार समस्तियावबो आं रोजा रोजा भट रायजोनिफ्राय मोननानै आङो देरहासार जानो हासिगोन बेनिखायनो आरो आं खावलायगोन बिसायख'थि आरो बारा सम गैला सरकारा फोसावनो थांगासिनो दङ आरो बयबो नोंथांमोना जाहाथे इउपिपिएल जोंनि हानजाखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय बयखौबो खावलायनाय थाबाय।